खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारी बिथाङा एक्सपेल दैदेनगिरि एबा एक्सपेल लिडार कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव गोख्रों सोंखारिनानै बाथ्रा बुंदों आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि जाला माला बाथ्रा बुंनाय थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव नंखाय बाखाय आसि थुना बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानायनि एबा थानांगौनि बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारी बिथाङा। बेखायनो एक्सपेल लिडार बिथां कास्टम बसुमतारी बिथाङा जेन उनाव आरो एबसुनि सायाव बेबायदि एलिगेसन लाबोनानै जे बाथ्रा बुङा आं बिथांखौ सांग्रांथि जानो थाखाय बे समाव खावलायहरदों। आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बुंथिगिरि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि सायाव कास्टम बसुमतारी बिथाङा माखासे मानि बाथ्रा बुंदोंमोन आरो राजखान्थिजों सरजाबनानै बाथ्रा बुंदोंमोन। बेनि सायावनो गोख्रों फिनजाथाय होदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारी बिथाङा। बे समाव नोंथांमोना मिथिगौदि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मोनसे बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारी बिथांजों अडिअ कल रेकर्ड जानायनि सायाव गोबां मानि बाथ्रा बुंदों कास्टम बसुमतारी बिथाङा। कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव बुंदों दि कास्टम बसुमतारी बिथाङा सासे एक्सपेल लिडार होनना बुंदों, जेराव माखासे आयेननि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय कास्टम बसुमतारीखौ एक्सपेल खालामनाय जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। बे बाथ्राखौ जों बाखाया बे बाथ्राखौ गोख्रों थांखिनानै बाथ्रा बुंदों अबिद नार्जारी बिथाङा। अबिद नार्जारी बिथाङानो बुंदों जे कास्टम बसुमतारी जा एक्सपेल लिडार, कास्टम बसुमतारी एक्सपेल लिडारा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बेफोरबायदि आसि थुनानै जायखिजाया बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ, नङाब्ला फैबाय थानाय समाव बेनि सायाव गोख्रों आयेन बायदियै राहा लानाय जागोन बाथ्राखौ फोरमायदों अबिद नार्जारी बिथाङा। बे समाव कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव गोख्रों बाथ्रा फिनजाथाय होदों दि अबिद नार्जारी बिथाङा। अबिद नार्जारी बिथाङा फोरमायदों दि दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै गोख्रों सोंखारिदों, लोगोसे खेंफोरथि होदों। कास्टम बसुमतारी सासे कास्टम बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एक्सपेल जादोंमोन होननानै बाथ्रा बुंदों। दानिया फैदों एक्सपेल लिडार कास्टम बसुमतारी बिथांनि सायाव माबायदि बुंदों अबिद नार्जारी बिथाङा आरो एक्सपेल होननानै माबायदि बाथ्रा बुंदों कास्टम बसुमतारीनि सायाव बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। नोंथांमोना बयबो मिथिखागौ जे जि समाव बर' हारियाव जे राजखान्थियारि मोन्थाइखौ बिथा खालामनो जेब्ला सोमावसारनाय जादोंमोन आरो बै सोमावसारनाय समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनि उननिफ्रायनो जे बर' हारिया खौसेथि जानांगौ आरो बर' हारिनि गासैबो थाखोनि सुबुंफ्रानो खौसेथि जानांगौ, बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सम सम खावलायबाय थादोंमोन आरो बेखौ लानानै दिनैसिम खामानि मावबाय थानाय जादों। आरो बे लेखायैनो थांनाय 2015 मायथाइयावबो जे बै समनि पिसिडिआर आरो बिपिएफनि गेजेराव खौसेथि जाथारनांगौनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदोंमोन आरो बेबायदि 2020 आरो 2021 मायथाइयावबो जे बर' हारिनि गेजेराव खौसेथि जाथारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाय बायदिनो दिनैसिम दिल्ली, मुम्बाइ आरो गवायाव खनथाम सावरायलांनाय जाहैबाय। दा बे बिथिङाव दिनै जे थांनाय 28 अक्ट'बर खालि जे मोनसे भाइरेल जादों जे बड'लेण्ड रादाबनि सासे सिबिडिट'जों आरो दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि दिपेन बर' आदाखौ जे बिथांमोना माखासे एडिट खालामनानै जे मैखोमजों बायदिसिना रायलायनायनि खोथाखौ बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनानै होनाय जादोंमोन आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एक्सपेल जानानै थांनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादजों एक्सपेल खालामजानाय जे कास्टम बसुमतारी बिथाङा जे बुंबाय थादों, बिथाङा जे दिनैनि इएम आरो एमसिएलएफोरखौ जिखिनि बाथ्रा बुंनांगौ जा बेखौ एबसुआसो स्क्रिप्टेड खालामनानै हरो होननानै बिथाङा दिनै बेखौ इस्टेब्लिश खालामनो नागिरदों आरो बेखौ लानानै एबसुखौ बिथांमोना दिनै आसि थुनानै बुंनो नागिरदों। नाथाय बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं बेखौसो सोंगोन, जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव एक्सपेल जानायनि सिगां कास्टम बसुमतारीया जिबायदि एबसुनि खामानि मावबाय थानाय समाव आरो बै समाव बिथाङा स्क्रिप्टेड खालामना हरोमोन नामा? जि समाव जेनेबा पिसिडिआर आरो इउपिपिएलनि गेजेराव जि समाव बिपिएफजों दावराव जाबाय थायो, बे समाव सावरायनाय समाव बेबायदि समाव जे कास्टम बसुमतारी बिथाङा मालाबा गावबो स्क्रिप्टेड खालामना हरदोंमोन नामा? दा बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों मोनसे कुइसन खालामदों आरो दिनै बिथाङा दिनै बड'फाखौ लानानै आरो दिनैनि आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बिथाङा एकदम मुं सुबाय थादों आरो बायदिसिना बाथ्राजों बिथाङा दिनै मुं सुनो नागिरदों आरो बिथाङा गावनि कुइसननि गेजेरजों बेखौबो बुंदों जिखौ बिथाङा इउटिउबाव बुंदोंमोन जे फैबाय थानाय समाव दिपेन बर'नि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा मा खालामो होननानै। दा बेखौनो रोखा खालामनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आथिखालनि आफादगिरि बिथाङा फैबाय थानाय 2025 मायथाइसिम बिथाङा आफादगिरि जानानै थागोन आरो बिथाङा फैबाय थानाय समाव बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिखौ लानानै खामानि मावलांबाय थागोन।
बेखायनो एक्सपेल लिडार बिथां कास्टम बसुमतारी बिथाङा जेन उनाव आरो एबसुनि सायाव बेबायदि एलिगेसन लाबोनानै जे बाथ्रा बुङा आं बिथांखौ सांग्रांथि जानो थाखाय बे समाव खावलायहरबाय।